खुलुमबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, जोंहा कसुगावआव गोदानै रैसुमै मिउजिक एकाडेमिखौ गायसननाय जाबाय। बेवहाय जोंहा एडमिसननि हाबाफारिया सोलिगासिनो दं। 17 मेनिफ्राय 30 मेसिम एडमिसन हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो सोलिलांगोन। बेवहाय थाब्ला, भकेल, डान्स, स्पेनिश गिटार बे मोनब्रैखौ जोङो फोरोंथाइ होगोन। गुबुन गुबुन एक्सपार्टफोर बा फोरोंगिरिफोरखौ जोङो लिंनानै लाबोदों। बेनि थाखायनो गोसो गुदुं सोलोंसा आरो गार्जेन नोंथांमोनखौ थाबैनो एडमिसन खालामफैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय आरो बेबायदिनो नोंथांनि गथ'खौ गोग्गो सोलोंथाइ होनो आरो रोंखा राखा आखा फाखा खालामनो थाखाय नोंथांनो मिथिहोहरनाय जाबाय। आबुङै मिथिनो थाखाय आंनि जानबुं नम्बर होनाय दङ। बे जानबुं नाम्बाराव कल खालामनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरबाय। गोजोन्थों।